दा दिनै बेंटलनि बे रनजित बसुमतारी इएमनि न'आव जे जयनिं हाबाफारि बे हाबाफारिया एसे आगोलाव जोंहा जानानै थांबाय। जोङो जे जयनिं दिनै होनाय बियो गासै 50 जननिबो बारा बेयाव जयनिं जादों आरो बेयाव जाखिनि बिथांमोनहा जयनिं जाफैदों फ्राय गासिबो लेखा गोरों, माने सोरबाया मास्टार डिग्री फरायनाय बा सोरबाया ग्रेजुवेट जानाय, थिग बिदिनो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव बिथांमोनहा मास्टार डिग्री फरायनाय बिथांमोनहा बेयाव जयनिं जाफैदों। आरो बिथांमोनहा गावसोर जयनिं जाफैनायनि जे खारन, जे मा उद्देশ্যनि थाखाय बिथांमोनहा जयनिं जादों बेखौबो स्पष्टभाबै बिथांमोनहा बुंदों। जे बिथांमोनहा बुंदों जे थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव जेरैबायदि बिथाङा लाइमोनफोरनि थाखाय साननांगौमोन, समाजनि थाखाय जेरैबायदि साननांगौमोन, जोंनि ओनसोलखौ उन्नति खालामनायनि थाखाय जेरैबायदि साननांगौमोन बा मावनांगौमोन, बेखिनिखौ बिथाङा मावनो हायाखै। दा बिथांमोनहा बे 3 बोसोराव जे प्रमद बर' सारनि दैदेननाय जे इउपिपिएल सरकार, बे 3 बोसोर बिथांमोनहा अबजार्भ खालामदों आरो 3 बोसोरनि गेजेराव माने बिथांमोनहा जेरैबायदि आसा खालामदोंमोन बेखिनिखौ हयथ' 100% मावफुंनो हायाखैब्लाबो माने प्रसेसआव दं, मावबाय थादों, बेखौ बिथांमोनहा फोथायदों। जायनि थाखाय बिथांमोनहा लोब लोब जयनिं जाफैदों। आरो बे जयनिंआ दिनैल' नङा, माने एसे आगोलनिफ्रायनो जोंहा जयनिंआ जाबाय थादों आरो फैबाय थानाय समाव गाबोन समफोरबो जोंहा बुहुत नेता गुबुन गुबुन अर्गेनाइजेसननि, बुंनो थाङोब्ला बिएसइउनि जायफोर बिथांमोनहा माने जयनिं जानो थाखाय बिथांमोनहा जोंजों जगाजगआव दं।